माखौ एफा नायबाय थाखो? नायनो मोना नामा? मोना। मानो? खस्थ'फ्रांगोन। गोसो थोखायबायब्ला मा खालामबावनो? आंलाय नोंनि जाबाय सना नों मा मिथिनो आंलाय नोंनि जाबाय रोजे नों मा बुजिनो सोर मिथिनो जोंनि जागिया को कभी सपना मिलेगा कोई खुशी आने का भी अंदेशा है गुलाबी सी सुबह रोइदोब राव नोंनि गोसो बोलाङो नोंनि फारसे थांहां फैहां फाव नोंनि नायखोमायो नोंखौ आं रोजे गोसोखावना लांबाय नों आंनि नोजोर बोना लाबाय नों आंनि गोसोखावना लांबाय नों आंनि नोजोर बोना लाबाय नों आंनि मुझसे दूर कहीं ना जा बस यही कहीं रह जा मैं तेरी दीवानी रे तुझसे दूर क्यों जाऊंगा तेरे पास मैं आऊंगा मैं भी तेरा दीवाना हूँ मिठो तिम्रो मुस्कानैमा माया तिम्रो मुहारैमा मन मेरो उड्यो है कहाँ कहाँ मिठो तिम्रो मुस्कानैमा लजालु त्यो हेराइमा मन मेरो उड्यो है कहाँ कहाँ हे कान्छिया है नोंनि मोखां गन्थं मेगन रिजि हाथाय मानो एसे मोजां मोनो था